এটা এনেকুৱা ট্ৰেডিং কোম্পানীয়ে পুলিচে ক্ষিপ্ৰতাৰে তদন্ত কৰিব CBI হাতলৈ গটাই দিবৰ বাবে खुलुमबाय रायजोफोर बर'फोरनि गेजेरावबो इउटिउबारफोरनिफ्राय लानानै फेसबुक क्रिएटरफोरसिम CID बा CBI फोरजों हमजानो हासिगौ नामा YBY नि थाखाय मानो होनोब्ला गेदेर खेंफोरलु होदों जोंहा आसामनि CM हेमन्त बिश्व शर्माया CID जोंबो जाजोबाब्ला बे केसआ CBI सिम थांगोन होननानैबो दायो फोरमायसारदों दा बेनिनो सावरायनाय थाबाय आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो गोसो जायो जे मोनसे समावहाय जेब्ला YBY FKB बेफोरखौ बुङोमोनब्ला गोबाङा बुङोमोन सोरबा गोरिबा एसे एनै खामायनानै जानायखौ मेगन सादोंलाय नोंसोर आरो माखासे मानि जोंहा इउटिउबार ससियेल मिडिया ब्लगार फेसबुक क्रिएटर बिथांमोन बा बिथांजोमोनाबो गोबां भिडिअ लाबोदोंमोन जे इसखिनि खामायबाय ओरै ओरै इसखिनि नाथाय दिनैनि दिनाव खायफा गोबाङा भिडिअखौ दानबाय आरो भिडिअखौ दानदोंब्लाबो खायफानि भिडिअफोरा गोबाङा दङ खायफाया डाउनलड खालामनानै होनानै दोननाय मानाय जायफ्रा दिनैसिमबो डिलिट जायाखै मा बिथांमोनाबो मोगा मोगि जानांनो हागौ नामा आरो सासे ब्रादार दंमोन बेबो आंखौ थाट्टा हरनाय बायदि मोनसे मेसेज हरबाय थायोमोन बे जाहैबाय वाट्सएपआव नाम्बारा दिनैसिमबो थानो हागौ नागिरबा मोनगोन आं सेभ खालामाखैमोन बिथाङा बुङोमोन नाय निउस पेपारखौ नाय आसाम फ्लाड रिलिफ फान्ड बा CM फान्डआवहाय 1 कौटि बा 1 crore फैसा होनो थांगासिनो दं YBY आ अब्ला मा गाज्रि बुंनो हायो नोंसोरलाय आरो YBY आवहाय जायफ्रा लाबोजेनग्रोग्रानिफ्राय लानानै गेदेरमा सोद्रोमाफोर गोबां खोथा बुङोमोन YBY आ थैनाय नङा जों गोबां गेदेर खामानि मावगोन नाथाय थारैनो थैनानै थांबाय दा थैनायजों लोगोसे कौटि कौटि रां लुथिनानै खारदों जायनि जाउनावहाय जायहा सोरबायदिया प्रब्लेमाव गोलैनो हागौ बेखौ गोख्रोङै फिनजाथाय होदों आरो जोंनि बर'फोरनिबो माखासे मानि गेदेर लेभेलनिफ्राय फिसा लेभेलसिम दै इनकुवायरि बहायगोन बेखौहाय फोरमायदों गेदेर लेभेला जाय गेदेरफोर गिदिर रां खामायनानै गिदिर सोनाय आरो बिनि उनावहाय गाहाय लेभेलनि माखासे जइन जानाय बैफोरसिम इनकुवायरि बहायनायनि माखासे खोथा बुंदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा फोरमायदों नायग्रोजोबनानै ला इनभेस्टिगेशन आरो इनकुवायरिया माबायदि जागोन नायजोबनानैसो कमेन्ट हो मोजां जादों ना गाज्रि जादों बेखौबो फोरमायनो हागोन आरो नोंथांमोननि बायदिब्ला बर'निफ्राय सोर क्रिएटरफोराबो नाम दं बायदि बेखौबो नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन नायलांदो কিছুদিন আগতে এটা এনেকুৱা ট্ৰেডিং কোম্পানীয়ে মোক অনুৰোধ কৰিলে যে 1 কোটি টকা আমি CM ৰিলিফ ফাণ্ডত দিব খোজো মোৰ সন্দেহ হল যে 1 কোটি টকা ডেকা লৰা কেজনে কিয় দিব খুজিছে CM ৰিলিফ ফাণ্ডত তেওঁলোকে টকাই বা ক'ৰ পৰা পালে তেওঁলোকৰ বিষয়ে কিছু খবৰ সংগ্ৰহ কৰিলো লগে লগে মোৰ সন্দেহ হল পুলিচক ঘটনাটোৰ তদন্ত কৰিব দিলো আজি এতিয়া ঘটনাটো বিয়াগুম ঘটনালৈ পৰিগণিত হৈছে মই আশা কৰো পুলিচে ক্ষিপ্ৰতাৰে তদন্ত কৰিব আৰু ব্যৱস্থাও ল'ব কিন্তু লগে লগে আমি এই ঘটনাটোৰ তদন্ত কৰিবলৈ এনফোৰ্সমেন্ট ডাইৰেক্টৰ প্ৰৱৰ্তক নিৰ্দেশালয় আৰু ইনকাম টেক্স ডিপাৰ্টমেণ্টলৈকেও চিঠি লিখিছো আৰু মোৰ পৰ্যায়তো মই এই বিষয়ে উচ্চ পদস্থ বিষয়াসকলৰ লগত টেক আপ কৰিম আৰু কিছুদিন তদন্তৰ পিছত যদি মোৰ মনে ধৰে যে ইয়াত আন্তঃৰাজ্যিক চক্ৰও জড়িত আছে বা অসম পুলিচে তদন্ত কৰিবৰ বাবে টেকনিক্যালি ইকুইপ নহয় প্ৰয়োজন সাপেক্ষে এই ঘটনাটো CBI হাতলৈ গটাই দিবৰ বাবেও আমি সাজু হৈ আছো ৰাইজক আকৌ এবাৰ অনুৰোধ কৰিম হাসতীয়া ধন কেতিয়াও কোনো ব্যক্তিৰ পৰোচনাত বিনিয়োগ নকৰিব মানুহে বাৰে বাৰে ঠগ আৰু প্ৰবঞ্চকৰ শিকাৰ হৈছে আৰু আমি এনেধৰণে নিজক কিয় ঠগ আৰু প্ৰবঞ্চকৰ শিকাৰ কৰিম কিছুদিন আগতে এটা এনেকুৱা ট্ৰেডিং কোম্পানীয়ে মোক অনুৰোধ কৰিলে যে 1 কোটি টকা আমি CM ৰিলিফ ফাণ্ডত দিব খোজো মোৰ সন্দেহ হল যে 1 কোটি টকা ডেকা লৰা কেজনে কিয় দিব খুজিছে CM ৰিলিফ ফাণ্ডত তেওঁলোকে টকাই বা ক'ৰ পৰা পালে তেওঁলোকৰ বিষয়ে কিছু খবৰ সংগ্ৰহ কৰিলো
লগে লগে মোৰ সন্দেহ হ'ল পুলিচক ঘটনাটোৰ তদন্ত কৰিব দিলোঁ আজি এতিয়া ঘটনাটো বিয়াগুম ঘটনালৈ পৰিগণিত হৈছে মই আশা কৰোঁ পুলিচে ক্ষিপ্ৰতাৰে তদন্ত কৰিব আৰু ব্যৱস্থাও ল'ব কিন্তু লগে লগে আমি এই ঘটনাটোৰ তদন্ত কৰিবলৈ এনফোৰ্সমেন্ট ডাইৰেক্টৰ প্ৰৱৰ্তক নিৰ্দেশালয় আৰু ইনকাম টেক্স ডিপাৰ্টমেণ্টলৈকেও চিঠি লিখিছোঁ আৰু মোৰ পৰ্যায়তো মই এই বিষয়ে উচ্চ পদস্থ বিষয়াসকলৰ লগত টেক আপ কৰিম আৰু কিছুদিন তদন্তৰ পিছত যদি মোৰ মনে ধৰে যে ইয়াত আন্তঃৰাজ্যিক চক্ৰও জড়িত আছে বা অসম পুলিচে তদন্ত কৰিবৰ বাবে টেকনিক্যালি ইকুইপ নহয় প্ৰয়োজন সাপেক্ষে এই ঘটনাটো সিবিআইৰ হাতলৈ গটাই দিবৰ বাবেও আমি সাজু হৈ আছো ৰাইজক আকৌ এবাৰ অনুৰোধ কৰিম হাসতীয়া ধন কেতিয়াও কোনো ব্যক্তিৰ পৰোচনাত বিনিয়োগ নকৰিব মানুহে বাৰে বাৰে ঠগ আৰু প্ৰবঞ্চকৰ শিকাৰ হৈছে আৰু আমি এনেধৰণে নিজক কিয় ঠগ আৰু প্ৰবঞ্চকৰ শিকাৰ কৰিম नैबे भिडिअआ बेंगलरनि दाख्लैनिमोन माबायाव थांनो नागिरदों जोङो दुबाइ प्लाजा जाय जायगायाव आइफन माने एसेबाबो खमाव मोनो बेयावहाय दा बेजों थाङै थाङै दो बोथोरा बिदि जाबायमोन आरोना सानसेट जाहांहां ने पापा ओमफ्राय आं नैबेखौ दा भइस डाबिं खालामनानै देखायदों नोंथांमोननो ससेबाबो देखायगोन केमेराया खोमसि जाथारबायमोन नैबेखिनियाव जों थाथ'बाय नै बैयाव बिल्डिं नुहुरदों नैबे बिल्डिंखौ आं खिथागोन नोंथांमोननो र' नैबेयावहाय आंबो दहाय भिडिअ शुट खालामगासिनो दंमोन नै बै बिल्डिंआ नोंथांमोना मिथिगौ ना गब्बर सिंहनि बिल्डिंनो आनजाद खाननि गब्बर सिंह कौन सा जगह पड़ता है ये ब्रिगेड रोड ही है ब्रिगेड रोड ही है ना एमजी रोड ही है अच्छा एमजी रोड है ना नहीं एमजी रोड ये बहुत सारा है ये एमजी रोड फाइनली ब्रिगेड रोड सफैबाय महात्मा गान्धी रोड dan गोलैबाय बैयाव मेट्र' दं नैबे गोजौ मबाइल सिख'ग्राबो दं बेजों खिन्थु आंनि लोगोफ्रा बुङो आरोना बिसोर बेरायफैलाबाय थायो नालाय लकेल थाग्राफ्रा फैद' बेरायनोसै जों दुबाइ प्लाजायाव थांग्रोगोन बयनिख्रुइ फार्स्ट सेमोन फैदोंमोन देग्लायबो बाव फैबावबाय आङो थ' वेदारा दायो बिराद गुसु गुसु फैगासिनो दं ओरै बांसिन गुसु थायो खिन्थु ओरैहाय ससे ओइजों थांनानै रिचमन्ड सार्कोल दङ बेयाव आं थांनाय बोसोरावहाय बिराद गोबाव थाफैदों सासे गथ'खौहाय फंबायखौ जेसुइट्स लाइनावहाय फादारफोरनि लाइनाव दोनफैनायमोन आं बाव फैनाय आरो फै नेबावनो दुबाइ प्लाजायालाय इन्ड' दुबाइ प्लाजा औ बे सिङावनो बेयावनो मबाइल दङ 56 आइफन गोजाबाव आइफन माने एन्ड्रइडबो मोनगोन एन्ड्रइड आइफन 15 ना नैबे औ